गंसे दुखुनांथाव नखराव गहपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि आगान। गहपुर हालामनि सिङाव थानाय खोला राङाजान थाइगेरगुरि गामियाव थांनाय हरनि 2:45 सासे नखरनि गाहाय गारजेन मिसेस सुनिता दैमारिया जायगायावनो जिउ गोमायो आरो बिजोंनो लोगोसे उन्दुना थाफानाय फिसौला 5 बोसोरनि सासे उन्दै गथ'आ गोब्राब जोखोम जादों। खौरांखौ मोननाय लोगो लोगो बिटिआरनि सीएम प्रमद बर' गेदेमाया जाथायनि सायाव सुलु लाहरो आरो दुखुथिया नखरनो 1 लाख आरो उन्दै गथ'खौ फाहामथाय होनो 20,000 रां अनसुंथाइ हरो। बेखौनो गहपुर जिल्ला इउपिपिएल जानानै आफादगिरि निजोम बसुमतारी, लोगो आफादगिरि ज्योति दैमारी, लखिराम बसुमतारी, आइजो गांखंनि आफादगिरि निजोरा बसुमतारी, लोगो आफादगिरि जिनु दैमारी, सिलिथा नार्जारी, बिबिका बसुमतारी आरो लोगोसे हालामनि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैयो। गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बे दुखुथिया नखरनि गारजेन गासै परियाल आरो बे गामिनिनो गासैबो सिबिजाथाव आइजो नोंथांमोन। दा जोङो बेवहाय हयथ' नोंथांमोना सानदों जानांगौ जोङो बेवहाय बबेनिफ्राय बेबायदि मोनफैखो। दा बाथ्राया जाहैबाय थांनाय हराव जि जाथाय जाबाय बे जाथायखौ जेब्ला जोङो ससियेल मिडियायाव निउसाव जोङो नुयो बेवहाय नुनाय लोगो लोगो माने बिटिआरनि मानगोनां चिफ मानगिदिर प्रमद बर' सारा जोंखौ फोरमायहरदों जे जोंनि सासे दुखुथिया बर' बिमाया मोनसे माने नेचार बिनि गेजेरजों बारहुंखानि गेजेरजों जि मोनसे जाथाय जाबाय बे जाथायाव न'खराव थांनानै जोङो एसे रायदावहैनायनि बाथ्रा बिथाङा बुंहरदों। दा बेबायदियैनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै दिनै जोङो बे दुखुथिया न'खराव बेवहाय दुखुनि समाव जोङो दुखुखौ एसे बाहागोदारि जानो थाखाय जोङो बेवहाय नुजाफैदों। दा बेवहाय जोङो बिथां रुंसारिनि जिउमायाथ' दिनै गैला, अब्लाबो बे दुखुनि समाव जोङो गासैबो दुखुखौ जोङो फिन बरायनानै बिथांखौ मोनसे गोथां महराव जोङो लाबोफिननायनि जेबो बेबायदि लामा गैला। अब्लाबो जोङो जोंनि हारिनि जोंनि बर'निनो सासे बिमामोन, जों बेखौ माने दुखुनि समाव एसेब्लाबो जों बाहागो लानो थाखाय बेयाव नुजाफैदों। मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेयो माने दुखुथिया बे न'खराव एसे रांनि अनसुंथाइ जाहाथे बे न'खरा एसे सोलिनो हायो बिनि थाखाय 1 लाख रां मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि आखायाव हरदों। आरो बिनिफ्राय जि बे जाथायजोंनो सासे अनजालु बिथांनिनो फिसौला असत्य बसुमतारी बिथाङा जि जखम जानानै दिनै सिरियास जानानै डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव बिथाङा एडमिट जानानै दं होननानै जोङो मिथिदों। दा बिनि थाखाय जाहाथे एसे बे माने ट्रिटमेन्ट लानायाव सहाय जायो बिनि थाखाय माने 20,000 गासै जोंनि आखायाव 1,20,000 मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जोंनि आखाइनि गेजेरजों हरदों। जोङो बेखिनि अनसुंथाइखौ जोङो न'खरनि गाहाय मानगोनां बिथांनि आखाइयाव जोङो गथायनो सानदों। माथो खालामबावदों जिउखौथ' जोङो बरायनानै मोनफैयो। खाफाला बेनो खामानिसै होननानै जों साननांसिगोन। हयथ' गैया, गासिबो माने सोरजिगिरिनिनो थोननाय होननानै जोङो साननांसिगोन।